नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी आंनि बर' हारिनि बिर जोहोलाव फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम जय हिन्द। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो मिजिं थियो आरो आंखौ ओरैबायदि मानसिफ्रा बुंगासिनो दङ आं सैथो बाथ्रा बुङो नालाय आरो सैथो बाथ्राया माने गोबां मानसिनि जिउआव गोरोबो साफ्रोमबो मानसिनिजों गोरोबो आरो आं डाइरेक्ट बुङो नालाय आं सानफ्रोमबो डाइरेक्ट बुंखागोन बेखौ मिन्थिखा आरो आंनि थांखिया माने जानाङा बेफोरबायदि मावनाङा बेफोरबायदि गोरोन्थि मावनाङा बिब्दिसो आरो दा सैथो बाथ्रा बुंनायनि थाखाय आं गोबां मानसिजों गाज्रि मोनजायो आरो जाय बुजिग्रा आंखौ मोजां मोनखागोन आं बेखौ बुंनो थाङा। दा आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिबाय गिबियावनो मानो होनोब्ला आंनियाव ओरैबायदि मोनसे कमेन्ट फैदो जोबोद दुखुनांथाव कमेन्ट जोबोर गोलाव आं नोंसोरनो फरायबाबो फरायख' हानाय नङा आरो जाय कमेन्ट लिरगिरि बिथाङा सोर मिथिबायना बर' हारिखौ गाज्रि लामानिफ्राय गोजौ लामाजों लांनो नागिरग्रा आरो बर' हारिखौ गुबुन मानसिनिफ्राय गादब जानायनिफ्राय बोखांनो नागिरग्रा बर' हारिनि थाखाय थै बावग्रा बिथांनि मुङानो जाबाय प्रसेन दिवान इउटुबाव आरो बिथाङा मा बुंदों मिथिबायना आं बिथांनि सायाव 100% भिडिअ लाबोखागोन बिथाङा मा बुंदों खोनासं फंबाय आं NDFB जोंबो आर्मिजों अपारेशन होजानानै मास मोनसे ओंखाम दै मोनलोङा जासे हाग्रायाव थानांदों नोंथाङा मा बुङो कमेन्टआनो जोबोर गोलाव नोंसोर आंखौ थगायनो सानगोन आरो आदा गिबियावनो आंनिफ्राय जय हिन्द आंबो सासे हारि सेक्रिफाइस नांनानै गावनि जिउ बावलांनायनि फंबाय हारि सेक्रिफाइस खालामनानै जिउ बावखांनायनि उनावबो जोंनि न'खरा दिनैसिम जेबो जानो हायासै आं बेखौनो बुंनो सानो आदा आं 100% बुंगोन नोंसोरनि सायाव मानो होनबा आं ओरैबायदि मोजां मोनो नोंसोरखौ आं बिलटिनि फंबाय जानो हागौ नोंबो बर' आंबो बर' आंहा बेयाव जेबो सार्थ गैया आदा दिनै नोंसोरखौनो लानानै बिटिआर सुक्ति जादोंब्ला बर' हारियाव नंना नङा नोंसोर अब्ला मानो फावसायनानै थानो गिबियावनो आं बेखौ बुंखागोन बेवहाय नोंसोर फावसायना थानांगौ लागा जेबो गैया आरो नोंसोर गिनांगौ जेबो गैया आरो आंनि दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि नोंसोर दिनै हारिनि थाखाय एसेबां नांनानै हाग्रा बंग्रा थानानै नंना नङा हाग्रा बंग्रा थाखांनानै दिनै नोंसोरो आरो पेरामिलिटारियाव साख्रि मावनो नागिरबावदों मानो नोंसोर पेरामिलिटारि साख्रिखौ बिराद मोजां मोनदों आरो ना नों पेरामिलिटारियाव थांनानै नोङो लामा डिउटि गसंबासो नोङो दरमा मोनगोन नंना नङा न'आव फैनानै नों सानसे लेट जाना थांबा नोंनि दरमाया दानजागोन नों साख्रिनिफ्राय फैनो होनबाबो फैनो हानाय नङा आं बेखौनो बुंनो सानोदि दिनै आदाया बुंदों मास मोनसे अपारेशन राइट दादा जेब्ला भुटानाव अपारेशन जादोंमोन नोंसोरखौ खमसे खम सानथाम बा सानब्रैनि थाखाय माने सानथाम बा सानब्रैयाव नोंसोरखौ गावथारजोबनांगौ बेनि उनाव सारेन्डार जानायनि चान्स होदों नंगौना नङा सोरबाया बे हाग्रायाव बे अपारेशनाबो फुङाव जादोंमोन 10ता ना मायाव जादोंमोन अब्ला बे अपारेशनाव जानायाव गोबां बर' बिमानि फिसायानो थैलांदों आरो जाय बे अपारेशननिफ्राय बासायदो नोंसोरथ' मिथिथारगो सोर दोङोमोन नोंसोरथ' सोर थैदो नोंसोरथ' मिथिथारगौ आदामोन आं बेखौनो बुंनो सानो आरो नोंसोर 100% मिथिगो सोरनि फिसाया थैदों नोंसोर जमा खारनायाव सोरबा थैदों नंगौना नङा 100% थैथारदों सोरनिबा फिसाया आरो सोरबा बेवहाय माबायदि बासायदों मिथिबायना सोरबाया खारनानै 10 दिन जेनेबा 10 दिन बासिबाय नों 10 दिनखौथ' नों मायबा मायबि जानानै थाबाय दे 6 दिन 7 दिनखौ मानसिया हाग्रानि दै थालिर फिथाइ मायबा मायबि बुथुमनानैबो जानो हायो सोरबाया गुलि नांजानानै जेबो मोनजायालासिनो 15 दिनालासे गोलैना थादो आथिङा सेवलांदों आथिङा थाम्फै दैदों नंगौना नङा आं बुंनो हायो आरो नोंसोरनि कन्डिसना बेफोरबायदि जादों होननानै नोंसोर दिनै हाग्रायावनो नोंसोरो गावनि जिबनखौ नोंसोर इन्डियायावबो बारबोनो हायाखै भुटान सिङावनो फाग्ला बायदि गिदिंथिंबाय थानांदों जाया लोङा बेबो ज्राव होनबानो आर्मिया गावो नंगौना खोथाया नोंसोर गावसोरनि जिबनखौ लाखोमा मास मोनसे अपारेशन खालामजादों नंगौना नङा
सोरबा 25 दिननि गेजेराव हमजानानै सारेन्डार जादों, सोरबा 20 दिननि उनाव, सोरबा मास मोनसे लासै हाग्रायावनो नोंसोरो आर्मिखौ गिनानै हाग्रानो नोंसोर थाबथिंबाय थादों। बेनिफ्राय लास्टआव सोरबा भुटान आर्मिजों हमजानानै इन्डियाआव हरजादों, बुजादों, जेलाव थांदों, जिबना बासायदों। सोरबा गुलि नांजानानै गोलैना थादों। आरो सोरबायाथ' माबायदि थैदों नोंसोरबो नुवाखै जानो हागौ। सोरबाया दैनि दाहाराव बारसोमनानैबो गोजौलांना थैदों खोमा, नोंसोर बेखौबो नुवाखै। नाथाय सोरबाया नोंसोरनि लोगोनि गेजेरावबो खाथियावनो थैदों, नोंसोर बेखौ मिथिगौ। थैनायखौ सोरनि फिसा थैदों, सोरनि फिसा थैयाखै, नंना नङा? खिन्थु बैसोरनि बिमा बिफायाथ' मिथिया, नोंसोरथ' मिथिगोन। आं बेखौनो खावलायनो सानो आदामान, नोंसोरखौ लानानैनो एसेबां दिनै अपारेसनाव एसेबां नोंसोरो मास मोनसेनि मोनजायालासेनो अपारेसन खालामजानानै, जों अपारेसन खालामग्राया दाख्लै आंनि सिगाङाव मोनसे भिडिअ बुंदों ना 15 दिन 150 फैसा जादों। होमबा खालामग्रायानो मोनजायाखैबा आरो खालामजाग्राया माबायदि जागोन? खालामजाग्राया बहा मोनजागोन? अब्ला आं बेखौनो बुंनो सानो आदामान, नोंसोरखौ लानानैनो एसेबां डेन्जार बिटिआर सुक्ति जादोंब्ला नोंसोरो पेरामिलिटारिनि अनगायै गुबुन नोंसोरनो होनो हानाय राहा गैला नामा? आं बेखौ बुंनो सानो। अब्लाबा आंनि गोसोआव गाबखांनाय फैदों आरो आं ओरैबायदि सानखांबाय थादों, भाइ इमान हाग्रा बंग्रा गिदिं दिनै इसोर आरो पेरामिलिटारियाव साख्रि मावनो थांबावनोसै। आरो मा 4 लाख लन, नै आदाया बेयाव लिरबावदों 4 लाख लन होनानै सोरबायाथ' एकाउन्टफ्रानो लक खालामजाबाय। 4 लाख लन होनानै सोरबाया एकाउन्टआनो लक खालामजाबाय। 4 लाख लनजों मा जानो? दिनै नोंथांमोननि थाखायनो बिटिआर सुक्ति जानानै नोंथांमोननि सेर खाथिनि मानसियानो करोड़ थाखानि मालिक जाजोबलाङो। नोंथांमोना नायबाय था। नोंथांमोना, आं बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना पेरामिलिटारिनि साख्रि मावफ्रायस्लाय नोंथांमोना हायोबा पुलिस लकेलावनो थानाय साख्रि माव। आं बेखौसो सानो आरो बेखौथ' जों जेबो बुंनो हाया। दा आदाया हरनायनि थाखायसो आं बेखिनि बाथ्राखौ बुंनो थाखाय गोहो मोन्दों। आरो जों दिनै मिथिगौ हाग्रा बंग्रा गिदिंनानै, आरो नोंथांमोना हाग्रा बंग्रा गिदिंखांबाय बर' हारिनि थाखाय नांनानै, आरो नोंथांमोननि थाखायनो दिनै बर' हारिया एसेबां साक्सेस जायोबा नोंथांमोना फार्स्ट प्रियरिटिया नोंथांमोनासो। फार्स्ट प्रियरिटि नोंथांमोनासो मानसि जानांगौ। आंनि साननाया नोंथांमोननि उनावसो गुबुना। साबेसे एनडिपि सारेन्डार दं, साबेसे एनडिपि दङ, नोंथांमोनासो मानसि जाजोबग्रोनांगौ फार्स्टआव। 4 लाख थाखाजोंलाय मा जानो? मोनसे इलेक्सनाव बेसेबांबा करोड़ फैसा खारोबा 4 लाख फैसाया दोनोसै मा जानो? मा खालामनो बेजोंलाय? बाइक गंसे बायना लाबानो गैला माथो जोब्बायानो। आरो नोंसोरथ' हाग्रा बंग्रा थानानै फैसा गैखाया। नोंसोरनि लोगो जाय दोङो सोरबा साफा सानै मालाय गिदिर जालांसिगोन। नोंसोर दिनै पेरामिलिटारियाव साख्रि मावनानै आरो नोंसोर मा जाबावसिगोन? खस्थ' भुगिबावनांसिगोन आरो जिबनखौ दुखु मोनो। आरो आं फंनैसो बुंनो थाङो आरो आं दा बेखौ बुंनो हाला। नोंथांमोननि गेजेराव गोबां जेलाव दाबो दङ, मानो गवाखै? आं बेखौ सानो आरो मानो गवा? बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो बिसोर गवा नामा? गनायनि मोन्थाय गैया नामा? आं बेखौ सानो आरो जोबोद दुखु मोनो। आरो माने सोरखौबा जुजाइ, सोरखौबा माइरं, सोरखौबा गुन्दै, बेफोरबायदि खालामनायखौ मोजां मोनालै जिबनाव। आं दा जोबोद दुखु मोनो। नै आदाया ओरैबायदि लिरबोदों, जोंनि सेराव रावबो जेबो खुगा सिनोनो साहस गैला, नाथाय जोंनि मानसिफ्रा जेबो बुंला। ओरैबायदि दुखु लिरदो आदाया। माने रावबोआनो गैलानो बुंनो। नोंसोर माखौ गिदो? नोंसोर एसेबां हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै हाग्रा गेजेराव थाना फैनाय मानसिया दिनैनि दिनाव नोंसोर माखौ गिनो लागा दंबावो दिलाय? सोरखौ गिबावनो लागा नोंसोरथ' उग्रपन्थि नङा, नोंसोरनावथ' सिलाय गैया, नोंसोरथ' सोरखौबा बुथारनो थाखाय, नोंसोर मा सोरखौ गिनो लागा दंबावो दिलाय? दिनैनि दिनाव थैबालाय थैखालांबाय आरो माथो दंबावो? नंना नङा आदामोन? आंनि गासै बिदामोन, आंनि बर' हारिनि जोहोलाव, जायनोखि हाग्रायाव अपारेसन खालामजानानै आथिङाव गुलि नांजानानै, उदैयाव गुलि नांजानानै 15-20 दिन मोनजायालासिनो थांनानै दोङो, नंना नङा? एसेबां खस्थ'नि गेजेराव नोंसोर दा दिनै न'आव फैनानै माखौ गिनो लागाबो? नोंसोरलाय थैबा थैबाय, लाइफआ मोनसेल'। थैनोनो नोंसोर हाग्रायाव थांदोंमोन। दिनैनि दिनाव नोंसोरखौ लानानै बिटिआर सुक्ति जाबाय, इमान गिदिर माबा जानो लागा। बेयावलाय मा पेरामिलिटारि साख्रि मावगौमोन आदामोन? मा पेरामिलिटारि साख्रि मावगौमोन नोंसोरो? थैबालाय थैलांबाय आरो नोंसोरनि मोन्थायखौ नोंसोर नांनानै लादोंमोन। आं होनखायो आरो नोंसोर जा मोन्थाय, नोंसोर मा मोननांगौ, नोंसोर हाग्रा बंग्रायाव थानाथ' थाखा फैसा आरजिना फैयाखैना, नंगौना नङा? नोंसोरनि मा मोन्थाय दङ, नोंसोर बेखौ बिनानै लादोंमोन। इमान दुखु कमेन्ट, आंनि जोबोद दुखु मोनदों आदा।
मा बुंनो जों आरो सोरो जेम्सआलाय सोरो बुंनांगोन नङा आं खिन्थु सानबाय थादों आं आदामोन माने बर' हारिनि जोहोलाव एनडेबि आदामोननि सायाव आं मोनसे भिडिअ लाबगोन होननानै बिराद सानबाय थादों आरो ओमफ्राय मा साननानै बिसोर दिनै पेरामिलिटारि एसएसबि आसाम राइफल बेयाव मा साननानै माखौ लानानै साख्रि मावहैनो नागिरबावदोंलै होननानै सानसे नोङो न'आव फैनानै डिउटियाव थाङाबानो नोंनि दरमाखौ दानगोन अब्ला जों बर'नि थाखाय बर' हारिनि थाखाय गामियाव माबा मोनसे खामानि मावना थानायानो साबसिनलै होनखायो सहस खामानि नङाना बे मानो होनबा नोंसोर हाथियार हमखाना फैनाय मानसिखायसो आं बुंदों दुखु मोनदों आरो आं एसेबां खस्थ' हाथियार हमखानानै फैबाय हाथियार हमनाय माबाया सहस नङाना सेंग्रा समाव सहस बे बुस्थुआ दा जोंनिया मोजां जों माने उन्दैयावनो मावबाय नालाय जोंनि थाखाय मोजां खिन्थु 30 बोसोरनि उनाव नोङो मा हाथियार हमनो नङा जोंनिया एक्सपिरियेन्स जाबाय जों मावखाबाय मानो होनबा जों उन्दैयावनो मावबाय 20 बोसोरावनो मावबाय जों जेबो मोनला नाथाय नोंसोर दिनै मा मावबावनो बेखौ एसेबां गोबाव जना थानायनि उनाव बेखौनो सानो आरो आंनि बे बुंनायखौ जोंनि बर' हारिनि जोहोलावफोरा गाज्रि मोना होननानै आं आसा खालामो आरो माबा मोनसे आं भुल बुंबायब्ला माबा मोनसे आं नोंथांमोनखौ माबा मोनसे आङो नोंथांमोनखौ गाज्रि बुंफ्लांबायब्ला नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा आंबो सासे बर' बिमानि फिसा आंबो सासे बर' हारिनि थाखायनो सेक्रिफाइस खालामनानै थैनायनि फंबाय आंहाबो बिराद दुखु मोनो आंनि आदाया दिन थानायबा मा जागौमोन आंबो सानो जोङो पार्टिनिफ्राय जेबो मोनाबाबो थानायबा मा जागौमोन आंबो सानो आरो आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो गासैबो आदामोन नोंथांमोना नोंथांमोननि फंबाय नोंसोरनिनो फंबाय जागोन बा नोंसोरनि बिदा जागोन नोंसोर सोरबा 20 जोनाव 30 जोनाव सासे बासायदों 20 जोनानो थैदों जानानै नोंथांमोना मिथिथारगौ सोरनि फिसा थैदों बैफोरखौ नोंथांमोना बैफोरनि न'फोरावबो माबा मोनसे मोननाय खालामथारनानै हो आदामोन आं बेखौनो सानो आरो उमुगा थैलांबाय बिनि बिमा बिफाया मिथिया बेफोरबायदि जानाङा आरो आं बेखौ सानो आरो माने गोबां थैदों भुटान अपारेसनाव गोबां थैदों मा बुंबावनो सैथो बाथ्रायाव सानफ्रोमबो गाज्रि मोनो सैथो बाथ्रायाव सानफ्रोमबो गाज्रि मोनजानांगौ जायो आंनि बर' हारिनि जोहोलाव आंनि बर' हारिनि जोहोलावफोर आंखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं नोंथांमोनखौ रेसपन्स होयो आं नोंथांमोनखौ सानफ्रोमबो सेलुट होयो जय हिन्द नमस्कार खुलुमबाय जय हिन्द